बे समाव किं मेकारनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन हाग्रामा महिलारिया फैगौ समाव किं मेकार जागोन होननानै बाथ्रा बुंथिनो एबा बे समाव जागोन होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै सोंलु खालामदोंमोन प्रमद बर' बिथाङा प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव किं मेकारनि जेबो बाथ्रा गैया बे समाव रायजो राजाफोरखौ जों सिबिनो फैदों रायजो राजाफोरनो बे समाव जोङो समखौ बावसोमदों होननानै बाथ्रा बुंथिदों रायजो राजाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय जों खामानि मावगोन आरो गावनि जाखिनि थांखि गुबै थांखिनिफ्राय जों दोरोदा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा बे समाव किं मेकार सोरबा बे ओनसोलनि माबा मोनसे जागोन दा बेनि सायाव जेबो साननांगौ गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे थांनाय समाव जों माबायदि हाबा मावदोंमोन आरो आथिखालाव माबायदि सोलिदों बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे ओनसोल नाङै ओनसोल बिटिआर ओनसोलाव जौ जुवा भां ड्राग्सनि अनजिमाया जोबोदनो बांदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा आरो बैफोरखौ जों होबथानायनि थाखाय बे समाव सुबुं सम्पद दानायनि थाखाय जोङो जेरैखि जाया हाबा मावलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिया किं मेकार जायो ना जाया बिथांनि बाथ्रा नाथाय बे समाव सुबुं माहारिनि थाखाय जोङो गावखौनो बावसोमदों आरो बावसोमलांबाय थागोन आरो जोंनि हाबाखौ जोङो दोरोदा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा চক আপোনালোকে আগৰ পৰাই জানে মই না কিং মেকাৰ হ'ম না কিং হ'ম মোৰ সদায় লক্ষ্য আৰু উদ্দেশ্যটো হ'ল সমাজ সেৱা কৰা আগত সমাজ সেৱা কৰিছোঁ এতিয়াও সমাজ সেৱা কৰিছোঁ আৰু এই জীৱনটোৱে সমাজৰ কাৰণে উৎসৰ্গা কৰা গতিকে অনাগত দিনতো সমাজ সেৱা কৰিম কিন্তু সমাজ সেৱা কৰিবলৈ যাওঁতে নিজৰ ইথিক আৰু নিজৰ মৰেলটো কেতিয়াও বিক্ৰী নকৰোঁ সেইকাৰণে আজি মদ ভাং জুৱা বিভিন্ন পৰিৱেশ যিটো আহিছে এই কথাবিলাক সকলোৱে দেখিবলৈ পাইছে আৰু আমি যিবিলাক কৰিছোঁ সেইটো দেখিবলৈ পাইছে এই কথাবিলাক আপোনালোকৰ ওপৰত মই পিছত ভালকৈ মই ব্যাখ্যা কৰিম চাওক আপোনালোকে আগৰ পৰাই জানে মই না কিং মেকাৰ হ'ম না কিং হ'ম মোৰ সদায় লক্ষ্য আৰু উদ্দেশ্যটো হ'ল সমাজ সেৱা কৰা আগত সমাজ সেৱা কৰিছোঁ এতিয়াও সমাজ সেৱা কৰিছোঁ আৰু এই জীৱনটোৱে সমাজৰ কাৰণে উৎসৰ্গা কৰা গতিকে অনাগত দিনতো সমাজ সেৱা কৰিম কিন্তু সমাজ সেৱা কৰিবলৈ যাওঁতে নিজৰ ইথিক আৰু নিজৰ মৰেলটো কেতিয়াও বিক্ৰী নকৰোঁ সেইকাৰণে আজি মদ ভাং জুৱা বিভিন্ন পৰিৱেশ যিটো আহিছে এই কথাবিলাক সকলোৱে দেখিবলৈ পাইছে আৰু আমি যিবিলাক কৰিছোঁ সেইটো দেখিবলৈ পাইছে এই কথাবিলাক আপোনালোকৰ ওপৰত মই পিছত ভালকৈ মই ব্যাখ্যা কৰিম